बे समाव बिटिआरनि गाहाय रमद बर'ननि गोनांथार बिबुंथि बुंदों हाई कर्टआव बेरेखा दोलोआ केस होनायनि थाखायनो साख्रिनि प्रसेसखौ आवगायनो हायाखै। दायो हाई कर्टनि केसखौ बोखारनो बिटिआर सरकारा थांखि लादों आरो बेनि उनावनो बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ होगोन। दिनै मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां रमद बर'आ बुंबावदों सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि गेजेरजों मोननाय फिक्स पे मावग्राफोरखौ रेगुलार खालामनो सरकारा थांखि लादों। सिगांनि सरकारा थिसननानै गालांनाय बिजाथिफोरखौ प्रसेसआव लाबोनो नाजागासिनो। नंगौ बेफोर गोनां बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बे फिक्स पे माने CSB जायफोर सिलेक्शन खालामनानै रेगुलार खालामाखैमोन बिथांमोननि जों इन्टारभिउ लादों। बिनि उनाव आरोबाव माखासे दङ जायफोरखौ थ्रु प्रसेस माखासे थिसनना गोलांदों बिथांमोनखौ रेगुलार खालामनो थाखाय जों माखासे प्रसेस लादों आरो जायफोरखौ थ्रु प्रसेस थिसनाखै एबा थ्रु प्रसेस एपइन्टमेन्ट होआखैमोन बिथांमोनखौ जों प्रसेसआव फैनो थाखाय माखासे बेबस्था खालामगोन आरो जोंनि जिखिनि भेकेन्ट पस्ट दङ गासैखौबो जों थाबैनो इन्टारभिउ लानानै जोङो बेखौ एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्था खालामगोन। हाई कर्टआव मोनसे केस होनानै दोनदों जोंनि एगेन्स्ट पार्टिया। दा बिथांमोना हाई कर्टआव ओरैनो आननेसेसारि मोनसे केस होना दोननायलाय जों प्रसेसखौ आवगायनो हायाखैमोन। नाथाय हाई कर्टनि केसखौ बोखारनो थाखाय जों दा प्रसेस लादों। हाई कर्टनि केसखौ बोखारनो हानाय लोगो लोगोनो जों लोगो लोगो एपइन्टमेन्टखौ होनो हागोन। क'क्राझार सहराव थानाय हम एटेर फार्निशिं गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बिहु दामाका। 15 मार्चनिफ्राय फैगौ 30 एप्रिलसिम सोलिबाय थागोन बिहु दामाकाया। क'क्राझार सहर जेडी रडनि गौरां बेली हटेलनि साखाथियाव थानाय हम एटेर फार्निशिंआ नोंथांमोननो बैसागु एबा बिहुनि थाखाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ होगोन डिसकाउन्टआव। बे हम एटेर फार्निशिंआव कार्टेन एन्ड आपहलस्टारि फेब्रिक्स, लक्जारि सोफा, वालपेपर्स, बेड एन्ड बार्थ, कार्पेट्स, ब्लाइंड्स, ड्रेपेरी, रड्स, मेट्रेसेस एन्ड पिलोज, ब्लेंकेट्स एन्ड क'इल्स आरो गोबां बेसादफोरखौ मोननो हागोन। बेफोर मोजां बेसादफोरखौ नोंथांमोननो 50% डिसकाउन्टआव होगोन हम एटेर फार्निशिंआ। नोंथांमोना बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 9435637223 आरो 03361796859 आव कन्टेक्ट खालामनो हागोन।